गिबि खेबनि थाखाय खुंजादों सेथि अल बड'लेण्ड कालारिफाइड चेम्पियनशिप। क'क्राझारनि साइ सेन्टाराव साननैनि हाबाफारिजों सेथि अल बड'लेण्ड कालारिफाइड चेम्पियनशिप। बिलु कुमार ब्रह्मनि दैदेननाय आरो क'क्राझार कालारिफाइड एस'सिएशननि बानजायनायाव 4 आरो 5 जुलाइ साननैनि हाबाफारिजों क'क्राझारनि खाथालगुरियाव थानाय क'क्राझार साइ सेन्टारनि इनडोर स्टेडियामाव सेथि अल बड'लेण्ड कालारिफाइड चेम्पियनशिपखौ खुंनाय जायो। साननैनि हाबाफारिजों खुंनाय बे चेम्पियनशिपआव क'क्राझारजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय गोबां लाइमोन गेलेगिरिफोराबो बाहागो लाफैनानै बादायलायफैनायखौ नुनो मोन्दों। बे चेम्पियनशिपआव बाहागो लानानै देरहासार जानो हानाय गेलेगिरिफोरनो ट्रफिजों लोगोसे बान्था गथायगोन होनना फोरमायो बानजाय आफादनि नेहाथारि बिलु कुमार ब्रह्मआ। जोंनि नैबे सेथि फार्स्ट बड'लेण्ड कालारिफाइड चेम्पियनशिपखौ खुंनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे जोंनि नैबे कालारिफाइडआ गोसारलांथों जेरावबो आरो बे कालारिफाइडखौ गेलेनानै गावसिनि देहा आरो गावसिनि रोंगौथिखौ देखायनानै फरायनायजों लोगोसे इयुनाव जोंनि बर' हारिखौ गोजौआव थिखोनाय बा गावनि न'खरखौ मोजाङै मोजां खुंलांनो हानाय आरो गभर्नमेन्टनि मोननांगौ जाखिनि बेफोरखौ मोननो हानाय बेफोरनि फारफ्रोमनिबो उद्देश्यखौ लानानै जोङो फार्स्ट बड'लेण्ड कालारिफाइड चेम्पियनशिपखौ जोङो नैबे क'क्राझार साइ इनडोर स्टेडियाम सिङाव खुंनाय जादों। बबे जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों बेयाव आरो साबेसे गेलेगिरि? बेवहायथ' जोंना 4 डिस्ट्रिक्ट दा जोङो बड'लेण्ड बाउण्डारिनि 4 डिस्ट्रिक्टआ बेवहाय क'क्राझार, बाक्सा, चिरां, अदालगुरि बे 4 डिस्ट्रिक्टआ जोंनाव बेवहाय गासै बाहागो लाफैनाय जादों। बेवहाय गासै 200 गेलेगिरिफ्रावहाय बाहागो लाफैनाय जादों। मा डिसिप्लिन बेयाव गेलेनाय जादों? बेवहाय डिसिप्लिना जोंना जाहैगोन बुलायनाय आरो सिखा सिबनाय, लावथि सिबनाय, आखाइनि खाथा देखायनाय, हाइ किक, बल जोहोदावनाय बेफोर इभेन्टखौ जोङो बेवहाय लानाय जादों आरो। बड'लेण्डआव गिबि खेब खुंनाय जादों नामा बे खेला? बड'लेण्डआव बेनो सेथि खेब गिबि खुंनाय जादों बड'लेण्डआव। ओरैनो आसाम हिसाबै जोंना नाम्बार हिसाबै 6आव दावखोगासिनो दं। 6खौ जोंना गलाघाट जिल्लायाव खुंनाय जादों। ओरैनो नेसनेल लेभेल, स्टेट लेभेलाव कम्पिटिसन जाबाय थायो? नेसनेल लेभेल जोंना नेसनेल गेमाव 39 नेसनेल गेमाव जोंना थांनो हागोन। बेनिफ्रायनो फार्स्टआव जोंना डिस्ट्रिक्ट जागोरो। डिस्ट्रिक्टनिफ्राय जों दा बड'लेण्ड खुंबाय। बड'लेण्डनिफ्राय सेलेक्ट जालांनानै जोंहा आसामाव सेलेक्ट जानानै जोंनि बै नेसनेल गेमखौ गेलेहैनो मोनहैगोन आरो। माबादि नुदों नोंथाङा जिहेतु बे गेलेमु आफादखौ दैदेनदों, उन्दै उन्दै जिहेतु बेयाव गेलेगिरिफ्रा बाहागो लादों? आङो कालारिफाइड हिसाबै आङो जोबोद मोजां मोनदों। आङोथ' खुम्फु हिसाबै 1992निफ्रायनो दङ सलेन खुम्फु। दा जोङो गभर्नमेन्ट फेसिलिटि गैयामोन बै समाव। दा नैबे कालारिफाइडआ गभर्नमेन्टजों गनायजानाय हिसाबै जोङो गभर्नमेन्टनिफ्राय फेसिलिटिखौ मोनो। गथ'फ्राबो गावसिनि साख्रि बेफोरखौ मोनहैनो हायो आरो इयुनाव नैबे बिटिसि ओनसोलाव नोंथांमोना माबायदि लादों जिहेतु कालारिफाइड स्पर्ट्स गेलेमुखौ लानानै? जोङो बेखौ नाजागासिनो दं। दा दिनै जोंनाव नैबे फार्स्ट बड'लेण्ड कालारिफाइड चेम्पियनशिपआव जोंनाव बिटिसिनिनो जइन्ट सेक्रेटारि सार रेजेन ब्रह्मआबो नुजाफैदों। नुजाफैनानै गावनि बिबुंथिखौ बियो होलांदों। गाव बेवहाय नुजाथिफैनो मोननानै जोबोद मोजां मोनदों। बेबो बिबुंथिखौ होलांदों आरो मोजां मोजां खुंफुंलांनो थाखाय जोंनोबो बोसोन होलांदों। कम्पिटिसनाव देरहानायफोरनि माबाफोर प्राइजनि बेबस्था? बेवहाय जोंना सेथिया गल्ड, नैथिया सिलभार, थार्डआ ब्रन्ज आरो जोंहा टीमाव जाय टीमा गल्ड बांसिन मोनगोन बेनो बेस्ट टीम आरो सेकेन्ड गल्ड मोननायखौ सेकेन्ड बेस्ट टीम आरो थार्ड टीम हिसाबै जोङो ट्रफि होनो आखायाव लादों अर्गानाइज कमिटिनिफ्राय। सासे गेलेगिरिया जिहेतु कालारिफाइडआव बाहागो लानोबा माबायदि जानांगोन? जोंनियाव नर्मेलैनो लाफैनो हागोन। बेनिफ्राय जोंनि शिक्षाखौ लानानै बियो जोंनि डिसिप्लिनखौ लानानै बियो गावनि इयुनखौ दालांनो हागोन। आङो कालारिफाइडनि फोरोंगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंहरो निउस चेनेलनि गेजेरजों। जोंनि बिटिसिआव बे कालारिफाइडखौ फोरोंनायनि थाखाय बेबस्था दं, ट्रेनिं होनायनि?
ट्रेनिं सेन्टार मा होनगोन बे फार्स्ट प्राइभेट ट्रेनिं सेन्टारा जोंना दङ जोंना बिदिनो क'क्राझार दतमा सेरफांगुरि सराइकेला गुरफेला जोंना दाब दाब जायगायाव दं जोंना गासै 7थासो जोंना सेन्टार दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेसेबां एजनिफ्राय नैबे कालारिफाइटि गेलेनायाव बाहागो लानो हायो सासे गेलेगिरि जोंनि बे कालारिफाइटखौ 6 इयारनिफ्रायनो लालांनो हागोन